हेलो गाइसफोर आंनि इउटुब चेनेल फट' फाग्ला इउटुब चेनेलाव आङो आरोबाव बरायहरबावनाय थाबाय। आङो नै बेरायफैदों दिप्लाइयावहाय आरो खेबसेबाव आङो भिडिअ खालामबावबाय। नायलांदो हाजो गाखोनायखौ दिन्थिलांनो नागिरदों आं लोगोफोर, नायलांबाय था। Hey, usah. Hey. Dah. Ayo ditek mana dia di? हाजो गाखोनोसैलाय नै जोङो दै नायनानै फैखांबाय बिलोखौ, दा हाजो गाखोनोसैलाय नै गाखोना हरै गिदिंलांसैलाय। नायलांबाय था, आं दिन्थिलांगोन। मोजां नुयोबा लाइक हर, शेयार हर, साबस्क्राइब खालामनानै हर, जौगालांनो हानाय बायदि लोगोफोर गाइसफोर। दिप्लाइनि बिलोआ नायलां लोगोफोर, मोजां नुयोबा साबस्क्राइब हर, लाइक हर, शेयार हर, कमेन्ट हरबानो जाबाय। नै सिगां थाबाय। जाहाज खारलांबाव नै खन्दो आमायालाय आरो खाथि था। जोंहा बेरायफैलायबाय नै बाव दिप्लाइयाव। क'क्राझार सिगाङाव थानाय नङा, बे उन्दैफोरखौसो होगोन, नङाबा जायगाया थोआ बे। होननोनो रोङा। हाजो गाखोनाय बियो मा गामि होनो बेखौ? बालाफारानो। दायो फैबाय जों नै दा आर'नाइ दाबायावहाय। बिराद बरिया जायो आर'नाइ दाबा। गेलेबाय ओरैहाय नै मामायाबो गेलेबाय। बे हमहरदो बाव, हमहरदो दा बेलाय खेबगोन दा। आर'नाइ दाबा बेयो नै टाइगारा। गाखोर' टाइगार बियो टाइगार बाबुमोन गाखोदों मामामोन। मोजांथार नै आर'नाइ सुइमिं आर'नाइ फादा। जोंहा नानिया गाखोदों। गाखोबाय नै गाखोबाव दुद्रुग्रायाव नै
आरो गाखो दे रोङाखिसै